दिनैनि सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थुनलाइयारि आयदायाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि मा होगोन, सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि जिउआ दान्दिसेनि थाखाय, बाक्सानि सबिराम बर'नि फिरफिला, रिंसार मोसाहारिनि नोंनि महर, बाक्सानि रैदोम बर'नि जिरजिला बादि, क'क्राझारनि जुम्फु बसुमतारिनि समायना महर, थमास बसुमतारिनि लाइमोन बैसोनि दाख्रायनाय आरो पबित्र बसुमतारिनि थैनायनि लांगोना खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सायाव नोंथांनि बेसेनगोनां लिरथिखौ अराय दैथाय हरबाय थागोन। गोजोन्थों।